Hai लोगोफोर बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय नै लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो लोगो लानाव आलासि जानो फैलायबाय आरो सालबारियाव आंनि लोगो प्रिया लानाव आलासि जानो फैदों आरो आङो जोङो आलासि जानो फैनायानो जाहैबाय आङो लोगोनि अमा आदि लांदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ फाननानै दा फैसा मोनबाय नालाय फैसाखौ लोगोजों आंजों निजोराजों आंजों होनो फैदों ओमफ्राय सोरैयाव दं नै बिफाङा जलफि फिथाइ थाइसे गारदो दा जानांगोन नै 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 खासेया जों सानैजों फैदों बैग्रि जादो बैग्रि आं बाव जादो आलासि जाग्राफ्रा अमा बेदर जानो फैदों जों अमा ओमफ्राय प्रिया लासिनानै न' सिङाव दरजा फांसेना दं नेबाय थानो र' लोगोफोर लोगो लाङा मेथाइ गुरुजों बैग्रिजों जि साफा सोना दोनखादो जि गोथाव जादो ओमफ्राय दा जों जानोसै आरो दैलि दिहुनहर आंबो जानो नै लों ओमफ्राय बैग्रिया जि गोथावखा जानोसै एसे गोथाव जादोले जालालै आं जानो ओमफ्राय इंथ' गोरारा बिसो बैग्रि गोरान मोनजाफेरदो साला फोरानाबो जानो रोङा आं एख' खामानि मावनो आङो सिलिकाबो माबा खालामफेरा सिलिकाबो आसार खालामा बैग्रिबो आसार खालामा थाइजौल' आसार खालामो आं माने थाइजौआल' आसार जानो मोजां मोनबाय आलु फाग्लानि आसार बैग्रिया जाला सेवजोबदो ओमफ्राय आसार खालामस्लाबनो मोना जाजोबखायो माबाखौबो आलु फाग्लाखौ थाइजौखौबो गोथावथार मेगनाव थाइसे खेबले गोखै जानानै जि गोराहाय गोराबाबो गोथाव मोनजादों गोखै जाखांदों नों गगा मोननाय मोनजोबो गावखौनो दिनै लोगोनि मबाइलावसो भिडिअ लादों आं साइसथार नुलायदों मावजोंसो नुलायदों आं आंनियाव पुसखि अमा रखम आरोना मुसिनाय सोमनानै रोसिखौ होनबाय गाइखेरफ्रा कफि लोंनायानो कफि बानायना दोननां कफिखौ बायना लाबोदों मोनसे बायबा मोनसे फ्रि मोनो आरो बिसानिफ्राय लाबोबाय दसेनो मोनसेखौ सेफायलायबायहाय गथ' माखा बे जानो आलासि थांबाथ' जानो आलासि थांबाय आरो नोर सानलायदोंमोनलायनो जोंहा बिमायानो ओरैनो होनदोंमोनहाय अमा बिखाखौ फ्रियाव हर होननानै लोगोफोर नै आङो न'निफ्राय जोंहानि माइब्रानि जुमाय फिसिनाय लाबोदोंमोन आरो ओमफ्राय दैखौ एसे एसे लोंनांदों जों बारा लोङा माने एसे एसेल' लोंगोन नै रावबो गाज्रि कमेन्ट हरनो हादो हले एसे एसे लोंहांदो लोगोनाव आलासि जानो फैनायनि अमा बेदर गोजा जानो मानानै दा जानोसै लोगोफोर एसे गोजाननिफ्राय बोरै नुथारदों बिदि माने माबा खोमसि नुदों सोमजिरा
Bisa gue prestasi sih kemai. 누나 거 삐래. Sampai dah. Isi pilih kenapa nih mawar zeng kekunu zubai? Sungki ki. Gefer जोङो दा प्रेल लांबाय थांसै आरो ओमफ्राय माथो थांफाखागोन एखौ ना दे फै फै मा जानोखाय प्रेलानि लोगो लानिफ्राय थांसै दा बेलासे जाबाय नालाय थान्दा थान्दा लोगोखौ लेंदोंमोन थांफायानो निज्रा मासे मोजां नुदों ओमफ्राय बेसे माइबारि दहायो बेसे भिडिअ लादों देलै भिडिअ लाबावनि खेबसे रिल्स बानायनो हामसो जादोंमोन जों दा लोगो लानिफ्राय न'आव थांबाय थानोसै आरो साइकेलजोंसो फैदों नालाय खाथि नालाय साइकेलजों फैबायना स्कुटि गैया बिखारि मानसिफोरनाव बबाव स्कुटि थानो प्रेमबाय थांला थांबा थांसै जों